Kulai. Malam deng. Kelas. Malam deng kuli. Kuli. Malam deng. Oh David. Kudu kalam. Video kalam. Malam deng mulai. Kelas kulai. College English nama kalam deng. University English nama kalam deng. Hah? Lalu sih? Malam deng mulai. Ubin ini sudah. Malam deng ubin malam deng selai. Bawa baju di Ubin mana? selai. Student ini election mana kan? Malam deng selai. University English nama. sama. Hah? Nggak. Salah undemocracy sila. Lah kingkanga. Kulai. Student kalam. Pun kalam. Enjoy. Student pun kalam. Kita jangan dulu cari di sim. Student pun kalam. Wah. Kelas kulai brother. Megang lara ini pak. Hello. Brother yang lu kini deh, kini di berkong ni kangen. Kelas kulai. Ngomong kari tadi. Kelas kulai. Nggak dumang. Mungkin nanti Kelas kulai. Ngomong. Kelas kulai. Enggak. Ngomong. Kelas kiri mau. Kelas kulai. Kelas kulai nih sudah. Kelas kulai. Benar. King. Kelas kulai. King lah. Udah king. Kelas kulai. Ada mon. Ada boleh. Minyak apa sana kue? Kelas kulai. Ada rubuni. Memang apa nanti? Kelas kulai. Kelas kulai. Kelas tujuh. Kelas kulai. Ada mon. Kue. Sarni apa sana kue? Kacau kue. Sarni. Oh, ni dong kue. Makam nang sini. University League. Nama makam nang sini. Undemocracy makam nang sini. Hah? Pon kalam aja lah. Ada bang. Kelas kulai. Aja nih. Nang sini yuk pilih kurni. Jamba. Kelas kulai. Salah. Oi. Video mana kamu dengar? Video mana kamu dengar? Udah gue macam kamu ini nabi. Main betul nabi. Karya mau sana aku. Kelas kulai. Zebra kalam kari kok. Yuk pilih macam kamu ini nabi. Yuk pilih main gondong. Bodoland University election main gondong. Hah? Why? University election now yuk pilih macam main election now. University election now yuk pilih macam main gondong. Mulai jelas. Mau bunuh sudah mau. University kempas mau. University election now yuk pilih macam main. लोगोफोर नोंथांमोना सिगाङाव मोनसे भिडिअ क्लिप होबाय आं बे भिडिअ क्लिपखौ नुनानै माने एसे दुखु मोनदों भिडिअ क्लिपखौ नुनानै आं दा अडिअ मोनसे होबावगोन माने बाहाय बुंनाय बायदिब्ला तारमाने बसु इलेक्सन जानो थांगासिनो दं माने बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्टस इउनियननि मोनसे इलेक्सन जानो थांगासिनो दङ ओमफ्राय बे बाथ्रायाव लानानै आं बिथांमोननि बाथ्राखौ हमनो हायाखै बै गारि लाखिग्राफ्रा सोर आरो बै जाय गारि सिङाव दं बिथांमोना सोर बिथांमोनखौ सोरबा माने दुफांबाय थादों ओमफ्राय बिथांमोनखौ इउपिपिएलनि कर्मी होननानै बुंदों ओमफ्राय आं नट क्लियार आं भिडिअ होनायनि उद्देश्यखौ आं दा बुंगोन ओमफ्राय लोगोसेयैनो माखासे दा बाहाय सोरबा गारि बुख्लायनायबो जाबाय दा बै गारि सिङाव थाग्रा मानसिफ्रानो बुख्रुबजाखो ना माखो ओमफ्राय बै लाइभ होग्रा मानसिफ्रा सोर आं बिराद कनफिउजन जादों थारमाने जायदि दा लाइभ माने मिडियायाव बे बुंनानै होबाय जे जोंखौ बुदों नैबे माने बुदों बिदि खालामदों होननानै ओमफ्राय बुग्राफ्रा माने नेरसोन होनदों आरो नेरसोन ओमफ्राय एक्जिस्टिं जेनाखि जाय जिएस दङ बिएसइउनि माने बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एक्जिस्टिं जिएस आरो प्रिभियास इयारनि माने बारग' आरो थारमाने सासे बारग' जिएस बिथांमोनबो दं होनना बुंदों दा बिथांमोना एटाक खालामदों होनदों आरो बिथांमोननि जेनाखि बुंनायखौ नायोब्ला माने बिथांमोना माने इलेक्सन सोलिबाय थानायखाय बिथांमोना बेनार बा पस्टार लागायनो थांदोंमोन आरोखि दा लागायनो थांनायावनो दिनै बिसोरखौ मा खालामबाय माने आख्रमण खालामनाय जादों खोमा बिदिसो मोनसे डाउट जादों आरोखि दा नोंथांमोननि मोनसे अडिअ होग्रोबावनोसै माने बै जाय बिथांमोना दिनै मिडियानियाव बुंदोंमोन आरो बेखौ आं नोंथांमोननो खिन्थाना होनि आरो नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय आज हमारे साथ एक बहुत बड़ा हादसा हो गया है हम लोग का कल मतलब आज बोडलैंड यूनिवर्सिटी का हम लोग का बोसू इलेक्शन होने वाला है जिसके लिए हम लोग प्रिपरेशन कर रहा था फिर हम लोग हमारा टीम विजन के लिए हम लोग का बैनर लगाने गया था फिर वो बैनर लगा के आते समय हॉस्टल का कुछ लोग ने हम लोग के ऊपर अटैक किया और हम लोग का गाड़ी वाड़ी सब तोड़ दिया पत्थर से फेंक के और फिर मेरे को मुक्का भी मारा इधर भी स्वेलिंग हो गया है पीछे में भी
और फिर वो लोग को लीड करा था नेर्सन और हम लोग का अभी जो प्रेजेंट जीएस है नेर्सन एंड प्रीवियस जीएस विकास। तो मैं वही कहना चाहता हूँ कि एक यूनिवर्सिटी का इलेक्शन में इतना वायलेंस करने का कोई जरूरत ही नहीं था। मेरे को बहुत दुख लगा इस बात को लेके। नुबाय नोंथांमोना खोनाखाबाय नङा होमबा माने बिराद लाजिथाव जादों आरोना जोंनि गेजेरावहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्ट इउनियन नंगौ बे गासिबो आं मोनथिखागौखा दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटि नङा बबेबा कलेज लेभेलावनो होन कलेजावब्लाबो दिनै जेन'बा साप'ज एबसुआ माने माखासे पार्टिखौ सापर्ट खालामबाय बे नंखागौ ओमफ्राय ओरै जेनेबा मा होनना बुङो बिएसइउ बा माने बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन बनसुनिफ्रायबाबो गुबुन मोनसे पार्टिखौ सापर्ट खालामो बे एकदमबारे रोखा खाथार बेखौ रावबो नंखाय होननानै बुंनो हाया आरोखि मानोना गासिबो कलेजावनो बेबायदि मोनसे थाखायो आरो जों इलेक्सननि माबाखौ बिनिफ्राय सोलोंलांनाय जायो दा बिनि गेजेराव दा जोंनि गेजेराव बयनिख्रुइबो गिदिरसिन मोनसे बाथ्राया बेनावनो लास्टाव बाथ्राया जाहैबाय मा जों मानो बुलायो इलेक्सनाव जों मानो बुलायलायदों मा जालायदों दिनै इउनिभार्सिटि लेभेलनिफ्रायनो जुदि जों बुलायखायोब्ला अब्ला जों माबोरै जागोन दाना आं मोनसे बिराद दुखु नांदों आरोखि आंनि भिडिअखौ होनायनि उद्देश्यआ बे जे इलेक्सननि थाखाय बिथांमोना मा मावदों मा मावामोन बिथांमोनाथ' दिनै बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंलायनाय जादों माने इउपिपिएल दैदेनगिरि मानो फैदों बेहाय अनेक खोथा बुंदों आं मिथिया नाथाय बिथांमोननि एक्चुअलि बिथोराव मा जानानै दंमारो दा आं दुखु मोनो माने भिडिअखौ होनायनि उद्देश्यआ बेनो लोगोफोर आं भिडिअखौ दुखु मोननानैनो होदों जेनेबा बिथांमोना दिनै बुलायलायनायबो जाबाय नै बिराद गिदिर मोनसे रेकर्डबो जानानै थांसै बेयो आरो बुग्राफ्रा सोर मा बै थारमानिथ' जों दा बुंनो माने मिथियोब्ला जों मिथिखागौ लोगोफोर जे सोर एबसु सोर जेनेबा इउपिपिएल सोर बिपिएल जों मिथिया माने आजिखालि जेरावबो माने आं दाखालि होनाखै होनबा पलिटिक्सनि माखासे हाबजोब्बाय जेरावबो बावहाय हयथ' जाय इथा खालामबा हयथ' बिथांमोनहा नो डाउट बेहाय हस्टेलनि मानसिफ्रा इथा खालामदों होनना बुंदों नङा होमबा दिनै हस्टेलानो जाथों सोरबा स्टुडेन्टआनो जाथों बयहाबो दिनै मोनफ्रोमबो न'खराव बिथांमोना सापर्ट हिसाबै थायोना सोरबा बिपिखौ सापर्ट खालामो सोरबा इउपिपिएलखौ सोरबा बिजेपिखौ सोरबा कंग्रेसखौ बिदि सापर्ट खालामो आरो दा बेबायदिखौ लानानैनो जोंनि गेजेराव कनफ्लिक्ट जायो बेबायदि मोनसे सेन्टिमेन्टखौ लानानैनो नुनाय लोगो लोगोनो जेनेबा साप'ज नों हमना लादो दा जेनेबा बे इलेक्सनाव दारायगोन नङा होमबा बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्ट इउनियनहाय बेवहायबो हयथ' राजखान्थिनि माखासे इनभल्भ थानो हागौ नङा होमबा थाखागोनखा बेखौ बयबो निश्चय मिथिखागौ आं बुंनांलाया आरोखि दा आं दुखु मोनदों आंनि दुखु मोननायनि थाखाय आङो बेनो बेफोरबायदि जानो नाङा आंनि भिडिअ बानायनायनि उद्देश्यआ बेसो मानोना मानो बिदि बुलायलायखो जेनेबा दा गारि बुख्रुलायनायबो जादोंनो मोजां रायलायनो हायामोन नामा थारैनो बिथांमोना मा जामारदोंमोन आरो मोनानि समाव बिदि इसिबां हब्रा बुंलायनायाव मानसिफोरनाव मोनसे गिनाय मोनसे सन्देहबो थाखागोन जा बिथांमोना लाखिग्राफ्रा सोर लाखिजाग्राया सोर माब्रै सोर दुफाङा सोर नेरसोन माने आं मिथिया आरोखि ना खिन्थु आंनि भिडिअ होनायनि उद्देश्यआ बेनो आं बिराद दुखु मोनदों आरो बे थासारि जानो नाङामोन आं बिथांमोननिसिम जाथाय जाग्रा आरो खालामग्रा बिथांमोननिसिम गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट खालामबाय नोंथांमोनहा जुदि माबा मोनसे भुल बुजा जालायदोंबा नोंथांमोननि गेजेरावनो बेफोर समाधान जानांगौमोन दिनै ससियेल मिडियाआव गोसारबायसो आंबो दिनै गोसार होनाय जाबाय बे स्पस्ट खोथाखा आरो अननानै नोंथांमोना माबा मोनसे मिलायलायोबा मोजांनि बाथ्रा आरोखि नोंथांमोना बयबो थासारिखौ जुदि मोजां हास्थायनानै बयनिबो फिउचारा माने ब्राइट जाथों आं बेखिनिखौ मिजिंथिबाय आरोखि नोंथांमोना जेन' मोजां इलेक्सनखौ गेलेना देरहासार जानो हाथों बेखिनिखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय थाबाय आरोखि थेंक इउ